समाव हादोरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया PMAY बिथांखिनि गेजेरजों BPL हल्दार गोरिब थाखोनि नखरफोरनो न' लुनायनि आसनि बिथांखि रनसायनानै दिनै लाख लाख नोगोरारिफोरखौ अनसुंथाइ जगायबोदों। बे समावनो क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बिसमुरि पुलिस थानानि बासबारि बद्रामपुर VCDCनि बेंखनाव थानाय निउ बासबारि गामियाव बिनि उल्था थासारिखौ जों बेरखांनाय नुनो मोन्दों। दिनै आंनि आखायाव माखासे तथ्य दङ। प्रधानमन्त्रि आवास योजना बिथांखिनि न' जायखौहाय परशुराम बसुमतारी बिथाङा मोनफुंनो हायाखै दिनैसिम। 2016 आरो 2017 बोसोरनि प्रधानमन्त्रि आवास योजना बिथांखिनि न' बे न'आनो जादों निउ बासबारि गामियाव थानाय गंसे गोरिब नखर। परशुराम बसुमतारीया बे बिथांखिनि गेजेरजों गंसे न' मोनदोंमोन, नाथाय मेगन गोसा सुबुंफोरा बिथांनि न'खौ लुफुंनानै होआखै। नोंनि मुङा? रिंखि। भारत सरकारा जे गोरिब नखरफोरनो न' लुनानै होयो, बे न'खौ नों मोनना मोनाखै? मोनाखै, जेबो मोनाखै आङो। गैया, होफैयाखै न'खौनो। नोंनि हौवाया बहा थायो? केरेलायावसो थायो। बेसे गोबावसै केरेलायाव थानाया? 3 बोसोर, 3 मास जाबाय ना? 3 मास जाबाय। जिहुते नोंनि न'खराव न' मोनदों होननानै नाम सिखारनाय दङ। औ। खिन्थु न'आ जे गैया, नोंनि न'खौ मानो लुनानै फैयाखैसो? मालाय होफैग्राफ्रानो होफैयाखिसैबा। सोर होफैग्रायालाय? गोमबोरमोन। गोमबोरा सोर? बै गारलाबारिनि चेयारमेन। VCDCनि चेयारमेन। बेसे गोबावसै? गोबाव जाबाय, 3 बोसोरानो जाबाय। रेसन कार्ड गोनां न'खरफोरनो जे न' राननानै होयो, बे न'खौ नोंस्रा मोनदोंना मोनाखै? मोननाय जायाखै, जोङो दाबो जाजोबाखैबा आद्रा जाबाय दा हनै। जों गैया होननानै गावसोर होबाय नालाय, जों दा खालामगोन साननानै बुंबाय। माबाबाबो थांबाय, होसोलांबाबो गावसोरबो र' सानथामसो था होनना बुङो। ओमफ्राय दा जों बिनिफ्रायनो थाङाखै आरो। कमप्लिट खालामना होआखै दासिम? बोसोरसे जाखो? बोसोरथाम जाखाबायबा, बे नैबेजों थांखाबायबा बोसोरथाम। मा गामि होनो? निउ बासबारि जाबाय जोंना दा। ओमफ्राय आं बावलायलाङोहायबो। बासबारि जाहैबाय, बासबारियाव दं। बे जों ओरै डिफेन्डेडमोन आरो ना। दा माने डिफेन्डेडआव माने बेयाव जोंनि बासबारियाव गोग्लैयो आरोखि। VCDC माबाया प्राइमारिया। बे आंनि मानसि गासिबो माने आं बयखौबो मोजां जाजानो लुगैयो आरो मोनफुंजोबनो साबसिन मोजां मोनो आरोखि आं। जाहाथे बे न'खौ लुनानै हानांगौ आरो बेखौ आङो सोबखौनो मोजां मोनो आरो बे न'खौ लुनानै होयोबा आरोखि। दा मोनसे बुहुद गाज्रि जाबाय जे आंनि मानसिया आंनि न' मोनदोंमोन, नाथाय लुफुंनो हायिनि थाखाय आं बुहुद दुखु मोनदों आरो बेखिनिया। 2016 आरो 2017 बोसोराव क'क्राझार जिल्लानि बिसमुरि बासबारि बद्रामपुर VCDCनि बेंखनाव थानाय निउ बासबारि गामिनि थागिबि गरिब नखरफोर फारियै परशुराम बसुमतारी आरो रानि नार्जारि मुङाव फैनाय PMAY-G बिथांखिनि न'खौ खाबु फलान सियाल दैदेनगिरिफोरा रां बोख्लावना जाखोमानायनि रोखा फोरमान नुनो मोन्दों। एरैहाय बे गामिनि गंबा गरिब नखरफोर फारियै सबाय बसुमतारी, थेख्ला बसुमतारी, गाला बसुमतारी, दाखोन बसुमतारी आरो सबिता इस्लारि बिथांमोननि PMAY-G बिथांखिनि न'आ दिनैसिमबो आबुङै लुफुंजायैनि गोख्रों अजर सिखारदों। मख'बावनाय जायोदि PMAY-Gनि बिथांखिनि न'खौ खाबु फलान सियाल दैदेनगिरिफोरा परशुराम बसुमतारी आरो रानि नार्जारिनि मुङाव फैनाय न'खौ सेख'ना जानायनि हेंथायै बिसमुरि बासबारि बद्रामपुर VCDCनि चेयारमेननि हेंथायै बिसमुरि पुलिस आउटपस्टआवबो मोनसे FIR थिसनो आरो BTCनि गाहाय एडमिनिस्ट्रेटर राजेश प्रसादनोबो गोसोखां लाइ गथायो रानि नार्जारि आरो परशुराम बसुमतारी बिसि रिंखि बसुमतारी बिथांमोनहा। जोंनि बे न'आ सफैदोंमोन, सफैनाया ओमफ्राय सोरनो हरखो जों मिथिया। माने बे रानि नार्जारिनि नामाव सफैदोंमोन आरो बे रानि नार्जारिनि न'आव सफैनायखौ सोरनो हरखो जों मिथिया आरो दा। जों दा थाइसेबो नुवाखै, न'नि महरखौबो जों नुवाखै। ओमफ्राय मानि जा जों दा बिबोनाङाबो 9 बोसोर जाहैबाय जोंबाव खामायहैनाया। ओमफ्राय जों दा थाइसे थाइनै बुथुमनानै बे गयफोरखौ फाननानै बेंकआव दोनथुमनानै जोङो दा बे न'खौ लुदों आरो। दालुथ' होनदोंमोन, ओमफ्राय जों नेबाबो मोनैखाय जों दा न'खौ लुबाय। थाखाय न'खौ लुदों? औ। मा गामि होनो नोंसिनिखौ? निउ बासबारि। बबे VCDC सिङाव थायो गोलैयो? बिसमुरि।